एसे दङ बानायबाय थादों आंहा भिडिअ होनानै ओमफ्राय बे 13 आइफन 13 थ' बानायना फैबाय खाथियावनो दानो समायला खोबथे खारबाय नामा साइडथिं दाना बानायबाय ओमफ्राय आं लाजिनानै चललै और तुम मुस्कुराने की बात कर नायखो दांग्रोनायखौ दांनांगोन आखायानोथ' बेनोथ' मानो बिदि थांखो दांग्रोमनायखौ दांनायदोंमोन दायो आंनि माने आंनि शुटिंआ जितु कभार सं मेथाइ बेयो शुटिंआ जोब्बाय दायो एडिट खालामगासिनो दङ ओमफ्राय दा आङो जेनेबा दा आं लायनो दा जेनेबा जोंना बे एडिट खालामगासिनो दङ जोंहा आदा सासे ओमफ्राय जेनेबा हगारनायनि जितु माबा डिसिसन बेखौ लानाय जाबाय जेनेबा समबारै हगारनो होनना सानदों आरो 27आव मर्निंआवनो जागोन थ' गासिबो सापर्ट खालामदो जेनेबा मेथाइखौ मोजां जायो जाया जेनेबा फोरमायहरदो कमेन्टफोराव मानो होनबा जेनेबा नोंसोरो फोरमायहरब्लासो जेनेबा जों जोंनि गोरोन्थिखौ मोनथिगोन नालाय माबे गोरोन्थि जादों माबे मा जादों ओंखायनो जेनेबा नोंसोरो जेनेबा माबाफोर गोरोन्थि मोनदोंब्ला बे मेथाइआव नोंसोरो फोरमायहरबानो जाबाय नोंथांमोना गासिबो रायजोफोरा आं बेखिनिखौनो खावलायबाय थेंक इउ और तुम मुस्कुराने की बात करते हो जिंदगी खफा खफा और तुम दिल लगाने की बात करते हो Hello guys, editing खालामगासिनो नै समबाखालि मर्निं आगोन स' नोंथांमोना नायबानो जाबाय शेयार खालाम सापर्ट खालाम भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा आरो कमेन्ट खालाम भिडिअ सोलिगासिनो नै नुनो मोनसिगोन नोंथांमोना बिराद मोजां भिडिअ नै बिथां फुल ब्लगावबो दंखायो गासैबो सापर्ट खालामदे नोंथांमोना फार्स्ट माने मिउजिक कभार मिउजिक भिडिअ जोंना दावारु बसुमतारिनि गासैबो शेयार खालामलायदो नायनानै दा एक्साइटेड जागासिनो खिन्थु जों मबाइलसो देखांदो दै मबाइल दावरो माबायदि बाय एक्साइटेड जादों ना समबार खालि फुङाव गारनोसै समबार खालि खै तारिख जागोनलै समबार खालि 29 हा आं गोसोआव गैया दै 27 दिनै खुनिबार गाबोन देवबार 27 खालि मर्निं आव जागोन हा नालाय दिनै 25 ना गाबोन खुनिबार 26 रबिबार खालि 27 गाबोन रबिबार गाबोन 26 editing खालामगासिनो मोजां जागोन ना भिडिअआ हेभि ना एडिट खालामगासिनो नै रायजोफोर एडिट जोंना शुटिंआ जोब्बाय ओमफ्राय दा नै एडिट खालामबाय थादों जोङो समबार खालि हेगारगोन आरो ना समबार खालि मर्निंआव हेगारगोन दा जों एडिट खालामगासिनो जानानै बर' साक्रेसन एडिटिं मेन करियोग्राफार केमेरामेन हिप हप स्टार स्क्रिप्ट राइटार मोसानो जस मोनफालायगोन बिथांनि भिडिअखौ नायबानो इन्टारेस्टिं हेलौ लोगोफोर दिनै माने कभार सं मोनसे माबा मा होनो
शुट खालामबाय थादों आरो नोंथांमोना साननैसो उनाव बेखौ नुनो मोनगोन नैबे आदानि चेनेलावनो ओमफ्राय जेनेबा जायफोरा माने गोनो गोथो जादों आरो जेनेबा मानो माने नोंना गावनि अफिसियेल माने चेनेल दंखायो मानो बाहाय हेगारनो नागिरदों होननानै थ' नैबे आदाया जेनेबा गावनि माबा खालामनानै गाव खरसा खालामनानैहाय माने गाव हगार होनना सानदों आरो दोंसे ओरैनो हगारना नायनो होननानै ओमफ्राय बेखिनियानो आरो आं माने जायफोरा कनफिउस जानानै दङ गोनो गोथो जानानै दङ बेखौ बिदिनो जेनेबा जोङो जेनेबा क्लियारिफिकेसनखौ होनाय जाबाय आरो ओमफ्राय जेनेबा बिदिनो नैबे आदाया जेनेबा नायदों आरो जेनेबा भिडिअखौ शेयार खालामगोन ना खालामा जेनेबा साबस्क्राइब खालामगोन ना खालामा लोगोसे जेनेबा बिदिनो सापर्ट होगोन ना होआ होननानै जेनेबा नैबे आदाया जेनेबा माबा खालामनानै नायदों आरो जेनेबा उनावहाय जेनेबा नोंथांमोना गासिबो जेनेबा सापर्ट होलायोबा माने बिदिनो दोंसे दोंसे हगारलांबाय थागोन आरो बिदिनो भिडिअफोरखौ ओमफ्राय आंनियावथ' आं हगारखागोनानोखा बेखिनियानो आरो रायजोफोर थेंक इउ आङो दा बेखौनो बुंगोन जे अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे मोजां जादों जाया मेथाइखौ कमेन्ट खालामबानो जाबाय मानो होनबा आं फार्स्ट टाइम माने कभार सं खननाया गोरोन्थि बोरैबाफोर जानोबो हागौ ओंखायनो निमाहा बिखानाय थाबाय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय माब्रै जादों